Aba, Roni, apa nang? Apa kau udah nadai kau? Radai, Aba Roni, Radai. Aba, dia usung tu fitting dengan sebang kau na ya? Papa ya, papa ya? Papa gaya. Ma, nang papa fiyakay. Ang lahat, undulang ko nandoon, pinastong na may tay. Di undo aba undo. Bisa jago da isum prabu. Baru tay da sana gumata. Ang kita undulang may tay. Radi alay mata pinang siguman. Mana fiyakay biya. Ang lahat pinang ni undu na stong pinang may day. Isibang somsim. Ubo tanang ko bila isibang hursim. Ubo tang ko biya. Ni phone hordong manang na. Ang kaya sina may day. Naro, santi ko sungin niya na. Santi! सो गई क्या? इधर आओ तो। हाँ जी साहब। थोड़ी देर के लिए आ जाओ। हाँ सर आई। पता नहीं इतनी रात को क्या हो गया है? क्या मैम साहब? जी मैम साहब क्या बात है? शांति, तुम्हारे साहब आए थे क्या? मैम साहब तो नहीं आए। क्या नहीं आया? सोफे पे भी नहीं है। नहीं मैम साहब तो नहीं है। मैं साहब के वास्ते इतना देर रुका, लेकिन साहब नहीं आया ना, तो मैं सो गए। मुझे लगा साहब आ गए, रूम में नहीं है और शायद कहीं पे सोया होगा, सोफे पे या दूसरे वाले रूम पे। नहीं है ना शांति? नहीं आया ना? नहीं मैम साहब नहीं आया। कितने बजे शांति देखो ना कितना टाइम हुआ है। अरे मैम साहब अभी तो रात के 2 बजे हैं। क्या रात के 2 बज गए? मुझे लगा 11-12 बजे। नहीं मैम साहब 2 बज गए। आप जाके सो जाओ। साहब तो अभी नहीं आएंगे, शायद कल ही आएगा। शायद साहब को काम होगा। नहीं शांति, मुझे बहुत डर लग रहा है। साहब तो ऐसे तो नहीं करते, वो घर आ जाते हैं रात होने से भी। लेकिन आज तो 2 बज गए। कभी कभी तो 11-12 आ जाते हैं, लेकिन अभी भी नहीं आया। शांति, क्या साहब ने तुम्हारे नंबर पे फोन किया था? हाँ, फोन किया था? शांति तुमने क्यों नहीं बोला मुझे साहब नहीं आया? मुझे नींद से क्यों नहीं जगाया? मैम साहब आप सो रही थी ना, इसके वास्ते मैंने नहीं जगाया। और मेरे को लगा साहब ने आपको बोल के गया होगा, मुझे नहीं पता था मैम साहब। ठीक है चलो मेरे रूम पे चलो, तो साहब के नंबर पे कॉल लगाओ तो चलो। हाँ ठीक है मैम साहब. Masa kau tay ang gusto ko kinay sa mansabay dada bibiti khalaya man mata obo bahur thane ka nang sabala kinta ur kay man dani le mata kinta siba phone bu khalaya kay kinay sa manjube. चलो मैम साहब. हाँ शांति चलो. मैम साहब ने तो फोन किया था 3 बार. क्या फोन किया था साहब ने? कितने बजे यूं ही 10-11 के बीच में. साहब का 3 मिस कॉल है मैम साहब. ओह अंदर आधे फोन खाला दमन खोमा आं मोनथिलाबासैनो. ये क्या मैम साहब, मोबाइल भी साइलेंट पे रखा है आपने. क्या मैम साहब अब कैसे सुनाई देगा? क्या मैम साहब आप ऐसे ही ज्यादा टेंशन ले लेते. अरे हम तो साइलेंट खाला में फोन. मैंने तो साइलेंट नहीं किया, मैं तो कुछ नहीं कर पाती. शायद रोनी बाबा ने किया होगा साइलेंट पे. हाँ मैम साहब वही तो है, बरोनी बाबा ने किया होगा. फोन खाला नहीं. चलो साहब को कॉल लगाओ तो. पता नहीं कहाँ पे क्यों नहीं है, कोई प्रॉब्लम में तो नहीं फंसा है. चलो जल्दी से फोन लगाओ. ठीक है मैम साहब अभी लगाती है. गथ'फोराबो मबाइलफोरखौ मोनबा जाथे खालायनानै दोनो. अबावबा माब्लाबा खैफोदाव गोग्लैनायबो मोननाय नङा बिसोरनि थाखाय. मबाइलफोरखौ दाङै मा खालायनानै दोनो साला. साहब का कॉल नहीं लग रहा है. ओफो आ रहा है. क्या ओफो आ रहा है? जी मैम साहब वो भी आ रहा है. राधे मैं खैफोदाव गोग्लैयाखैथ' मबाइलाबो अब्बा. मा जाखोथाय, मा खालायनो आङो?
राधाया अबाव थांखोबा अबावबा खैफोदावसो गोग्लैदों ना मायोथाय बियो गिनाय मोनसिबाय आङो फनाबो सुइस अफ न'आबो फैयाखै सोरखौ फन खालायनांगौ अबाव थांनो मा खालायनो आं बे हर गेजेराव खानि मेगन नुयै मानसिया इसोर नों मानो बेबायदि खालायो आंजों मायबा जाबोला राधाया मायबा जाबोला मा जागोन आंनि फिसाखौ सोर नायगोन आंखौ सोर नायगोन आं गिनाय मोनजोब्बाय गोसोफोरखौ मायबाफोर साननानै गिनाय मोनबाय आङो मा जाबावगोन दा राधानि अनगायै रावबो गैया आंहा बे संसाराव इसोर राधाखौ जेबो खालायनाङा दे जेन बे अबावबा मोजाङैनो दङ माब्ला सोरांगोन जाबाय आं उन्दुलांला आङो मानोबा फन खालायदोंमोन बियो बे हर गेजेराव मानो फन खालायनायमोनथाय फनखौबो हमनो हायासै आं साला मानो फन खालायदोंमोनबा बेबायदि हर थायानो बियो सिखारनोनो बासिदों सुटियावसो थांनो लुगैबायलै आङो अफिस थांनो बासिबाय थाङाबाबो जाया सुटियाव थानो लुगैदों आं बिराद फ्रि माइन्डआव राधाय सिखारदो नोंनि मबाइला अबाव मायबा नायगौमोन आङो मा नायनो आबानि मायबा नायनो गोनां दंमोन नायगौमोन आङो ओइ मबाइलानो चार्ज गैया हराव 12:00 फिल्म नायनानै सुइस अफ जाना थाबाय मबाइलानो चार्जखौबो होनो बावगारबाय आं हराव बैयाव दङ टेबोलाव लाना थां चार्ज होना फै दे सिखारदो थाब थांनाया मोजां जागोन ना नङाबा आरो मा जायो मा मायो अफिसनिफ्राय फन फैलायगोन मायबा जादों मायबा नायगौ माबागोन मायबा खामानि जानला मोनला ओंखारबायगोन दा दे सिखारदो थाब थांनांगौ र'लाय दसे उन्दुबावनि मोजां मोनसोदों आं फ्रिथार मोनदों आं बेयाव उन्दुनानै ओजों आबारनिया उन्दुनो होआ फुङाव सिखारनानै जानला मानला खालायबाय थायो बेयाव गाखोलाय बिखुं गाखोलाय उदै गाखोलाय असान्ति फुङाव उन्दुनो मोना आं मोजाङै उन्दै गथ' थाबोलालाय बेबायदिनो आरो गोसोबायदि उन्दुनो मोना आबायालाय गुथाला मालाय मायबा खालायबाय दङ बिबैजों बेनिफ्राय आबाखौ सिखायखादोंना एसे एला माबा माबि कुइसनफोरखौ एन्सारफोरखौ सिखायखादों र' 10 मिनिट उन्दुबावथारनि सिखादो नोंना बेबायदिनो उनाव फैनो हागोन दे दाहाय फैबाव आरो दा हराव फैबाव बेबायदिनो उन्दुना थाबाय दा बेनिफ्राय आरे बिहा आरो मा जाखो बेयाव उन्दुना थाफैदों बि जानो हागौ हौवाजों नांज्लायदों बेनिखायनो बियो बेयाव उन्दुना थाफैदों मोजां जागोन बाथ्रा लागायनो मायबा सोंनि र' मा जादों आइ रितु बेयाव मानो उन्दुना थागौ आइ दादै बेयावनो उन्दुलांफ्लांदों आं मा जाखो आइ नोंखौ एसे टेनसनाव थानाय बायदि नुदों मायबा जादों नामा आइ मा बुंनो दादै आं बिराद टेनसनाव दं दादै राधाया न'आव फैयाखै मा आइ न'आव फैयाखै बिजामादैया गैया दादै हरनिफ्रायनो फैयाखै फनबो खालायदोंमोन आङो फनानो नायाखै गावहाबो खालायदोंमोन आङो हमनोनो हायासै मबाइलाबो साइलेन्ट जाना दङ दा सोरांनो बे मानसियानो गैया माथो बेबायदि अखा बोथोरावलाय बिजामादैयालाय अबावथ' हर थाहैखौ खामानिलाय दंना गैयामोननो ना सोरबा लोगोफोरजोंसो थाहैखौ बिजामादैया हले बेरायनाया बांद्रायखादे आं नों हामा मोनदोंआ दिनै बिनि बेरायनाय सभाफोरखौ मोजां मोनखाया माबा मानसिया बारा रेसपन्सिबल गैयालै मैया मोनायाव ओंखारलांनायानो बेनिफ्राय मा जाखोथाय फनबो खालायदोंमोन हमनोबो हायासै आं गिनानै दं दादै मायबा खैफोदाव गोग्लैयाखैथ' दा राधाया दासिम फैनांगौमोन माथो मायबा खामानियाव थानायमोनब्लाबो आं गिसोदों दादै नोंसोर अफिसाव थांनो हागोन ना अफिसाव थांगोन दिनै आङो खबर लानो दे खामानियाव दंबाथ' दङ दिनै थेवबो बिजामादैनि बेफोर आखला मोजां नङा दे
आं नोंखौ माब्लाबानिफ्रायनो बुंनो सानखाबाय थादोंमोन बिजामादैनि बे आखलफोरखौ सुखुवाखै आं होननानै मोजां नुवाखै आं बेसेबा गोबावसो फैखायो माथो मानसियाबो 10ता 11:30 11ता जालायलाङो इसेबां खामानि मावो नामा मा खालायनो दादै आरो खामानियानो बारा ना आंखौ गाज्रि मोननाङा नोङो आं नोंनि दुखुखौ नुनानैसो थानो हायैनि बुंदों आइया आरो बेफोर बाथ्राखौ बिजामादैनि सिगाङाव बुंनाङा आरो आइ नङाबा गाज्रि मोनगोन ना बियो बुङा दादै आं बेफोरखौ बुङा दादै दा नों आगोलावनो थांनाय अफिसाव बेनि लोगोफोरखौ सोरनावबा सोङै अबाव दोङो मा दोङो अफिसाव थांनाय टेनसन लानाङा नोङो नै थांसैयानो नोंनि दादै थानायाव टेनसन लायो नोङो नै थांसैयानो नै दे माबोरै थां दादै सनानि हौवाया गोमाब्ला मायबा जागोन मोजांसो मोनगोन आं बेखौ मायबा जाबोला